हिन्जाव गोदान नायनो थांसैलाय दाना लोगोफोर हिन्जाव गोदान नायनो फैलायबाय। हेल' लोगोफोर आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरग्रोनानै लाबाय आरोना। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर। दिनैहाय माने न'आव फैदों आरोना जोङो फुङावनो न'आव फैलायबाय नै गामिनि न'आवहाय। जोंहाना न'आ गंनै नालाय बेनिखायनो माने मालाबा न'आव फैनाय जायो आरोना। गामिनि न'आवबो मालाबा सम फैयो बेयावहाय माने बारा थाबाङा आरोना। बेनिफ्राय दिनै फैलायबाय आरोना जोङो। ओमफ्राय दिनैहाय ब्लगखौहाय माने इदिनो मा आं लालांनाय जायो भिडिअ लालांनाय जायो नायलांबाय थादों नोंथांमोनहा। माने आं दायो मिन्थिथ'वा आरोना। ओमफ्राय थानाय जानाय इदिनो मावनाय दांनाय इदि जासिगोन आरोना। ओमफ्राय थौदो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै। बेनिफ्राय नै जोंहाना सिलाया साफा दाखोर जाजोबनानै दङलाय आरोना लोगोफोर। एकदमबारे थाइजौनि दाखोर जलफिनि दाखोर सिरिजोबना थाखायो। बेखौहाय साफा खालामजोबनोसै आङो गासिखौबो। बेनिफ्राय नै इयावहाय दै सरगासिनो दङ आङो नै फैनानै दै सरफैबाय आरो नै दै गगासिनो नै जोंहाना दै फिल्टारा गेग्रेब गेथेब एकदमबारे अबस्था गैखाया। मानसि गैया नालाय बिनिखायनो माने मालाबा मोसौआबो माबानानै दोनजोबो खोलैनानै दोनजोबो। ओमफ्राय आख' थिखांनानै गालांफिननांगौ जायो। बेनिफ्राय जोंहा रानिया मिथाइ जालायबाय आरोना। फैग्रोमोना मिथाइ जानायल' ना नोंना मिथाइ जानाय रांबो होआ दे। आयु थगायबाय नायलाय सैथानथार सनाया जि सैथानखा थगायनानै जालायलायबाय आरो होलाय मामि सैथान। ना सारलायबाय आरोना नै लोगोफोर। नायाबो फैगोन ना फैयाखैथाय मिन्थिया। नै माथो मासेल'थार फिसानो। बेनिफ्राय मासे मानैल' फैदों। सिलाखौहाय एसे साफा सिबहरग्रोनानै लानोसै आङो नै। नै दाखोरखौ जमा खालामनानै सिबथुमनानै नैबेयावहाय सावना होबाय आङो। दै लोंनो जालायबाय नोङो र' दै लोंगोन दे। दैया न' मामि नै दैयानो नै दैया लोंदो गिलासावसो लोंगोन ए र' होमबा दे। ओंखाम ओंख्रि संनोसैलाय लोगोफोर दानिया नै गेलास थोरसि इदि माबायाव मा होनो बेरेंसियाव लामनानै गालांजोबदोंमोन आङो दाख्लै खेबसे फैगासेयाव। ओंखाम संनोसैलाय लोगोफोर दानिया ओंखाम संनायसै लोगोफोर। बानलु खानोसै लोगोफोर नै बानलु बिफाङा जि गिदिरखा नै जोंहाना एकदमबारे बाथोनाव होनो बानलु खानि। नागिरसो खानांगोन नै एकदम माने माबायानो गैथारा माने फिथाइयानो बारा गैबाङा बिबारसो बारसोगारदों नै बिबार लासोगारदों एबार बे बिबारा थाइबाथाय माने बिराद थाइखासिगोनलाय आरो बिराद थाइसोगारो बिदि बानलुआ लोगोफोर। ना बाथोन एवबाय आरोना। नाखौहाय माने मानैल' मोनबाय बे मासे फिसा ओमफ्राय माने नाखौहाय सारजोबनो मोनासै आरोना। गामियावहाय रानि फिसाया मोनसे फिसा खामानि दंमोन बेनिफ्राय थांनानै माने सारस्लाबनो हादिया इयो फन खालामना लिंहरबायना ओमफ्राय सारस्लाबनो हादिया नाखौहाय मोनदिया बेनिखायनो बाथोनखौनो देबाय आङो नै। बेनिफ्राय नैबेयावहाय दालि ओंख्रि संबाय नै। मामि मा जादों सना? फाथै
जाबाय नै बाथोन देनोसै दाना जानोसै बाथोन देनानै जाजोब्बाय आरोना लोगोफोर दाना बाथोन देनानै ओंखाम जानोसै बाथोन देनोसै नै रानि सर आंनाव दांदेरनाङालाय सना माबा जानाया आथा नांजोबो ना मेमब्रां जाजोबलायबाय सना दालिम जानाया मेमब्रां जाजोबलायबाय मामिया जाना बिदिनो माबानानै जिन्नानै थख' होबाबो गाव हारसिंनो माबानानै माने जायो गोसो बायदि गेलेनानै ओंखाम जानोसै नै आयु मामि मेमब्रां जाजोब्बाय दालिम जानाया मा जादों मामि ओं दालिम जानाया मेमब्रां दारि जाजोब्बाय नोंना मोखाङा सना दे मा जादो दे दाहाय सुना होनसै आं नोंखौ स्र'नो दालि ओंख्रि बाथोनजों जानोसै लोगोफोर दै खुरियाव लादोंबा माम जा गोथाव जाखादों बाथोनजों खहाबजों गारदों दालि ओंख्रि दैसब बांद्राय बेदर जाबाय थानायाबो मोजां नङाना ओंखायनो मालाबा बाथोनफोरजोंबो जानांगौ बाथोनजोंबो बिराद खहाबखायो मालाबा थाइगिर हाननायाव थाइगिर खननो फैदों लोगोफोर दिनै कार्तिक फुजानि थाइगिर हानदों ओमफ्राय थाइगिरखौ गाखोनायखौ देखायनि आं र' नोंथांमोन नै थाइगिर गाखोग्राया जोंहाना फिसाला जायो आङो इनिफ्राय बियो माने हिनजाव गोदानबो लाबोनानै दंफैयो माने हिनजाव गोदानखौ दाहाय नायहैगोन आं नायहैथ'वाखैनो जोंहानाव थाइगिर हाननो फैग्रोदों इयो हिनजाव गोदाना माबायदि खुनि खिन्थाहरदो मोजाङानो हारसाना बर' मिसिंनो नायदो लोगोफोर नै गाखोग्राया हौवा गोदाना थाइगिर गाखोनायावनो नायखादो होनलाय गावहा खिन्थायाखैबा नै थाइगिरखौ खननोसै दाना हाननानै दोनहरजोब्बाय इयो ओमफ्राय बालिगावआवबो लांनो माने माखासे बुरजायैनो हानहोदों आरो खननि आंनो नै साबाय गैया खाथियाव दंमोनथ' नैबो गैलाना बिलाइखौलाय मानो लाबोखो बिलाइखौ गारनो थाइसे खोमा बिलाइ गोनां नैदि बिलाइयाव नैदियाव थाइसे थाइबेसे लांगोन नोंसिनि थाइथामानो जायोना थाइथाम थाइब्रैयानो जायो जासिनानो आरो थाइसेल'सो नांगौ जानोबा आरो थाइनैसो हानबावनो हायामोन फोथार नोंसाना खाथिना लांफैबाय थानो हायो फोथारनिया थाइसेयानो जायो फोथाराव थाइसेयानो जायो फोथारनिया नोंना इउटुबखौ दोनथ'बाय
नैबे माबानाबो खुनिनाबो जोंहाना इउटुब सलायो आरोना इन्सटाग्रामाव बांसिन जाबाय जालायदों मालाय इउटुबाव एसे खम जाना दंनो साबस्क्राइबारा बाब्बारे आंखौ मानि दिखायखो नै थाइगिरा इसेबां मोनबाय लोगोफोर बाल्थिंसे बाल्थिं फिसाजों बारा बाल्थिं गिदिर नङानो थ' दोनहैनानै दाना हिन्जाव गोदान नायहैनोसै जोङो ভিডিও বনাইছে নেকি আচ্ছা ওই সাবস্ক্রাইব করে দাও চ্যানেলটো সাবস্ক্রাইব করে দিবি আৰু हिन्जाव गोदान नायनो थांसैलाय दाना लोगोफोर हिन्जाव गोदान नायनो फैलायबाय रानिया सिगां सिगां थाबायगासिनो औ मामिया बाजै गोदान नायहैनोसै ना मामि ओइ नै सिलायाव नुहुरखाबायानो बाजै गोदानखौ मामि सिला सिबदों मालाय ini isir magel bihamzo labonago sanbaय ini marbol geलेगासिनो गथ'फ्रा ओइ हाग्रामा हाग्रामा नों माला लाबोगोन आब'आ मालाय बिहामजो मोनबाय nih हिन्जाव गोदाना नै हिन्जाव गोदाना लोगोफोर नायदो मोजांथार नै नाम थुख'देसिम ओइ रानिया गाबगासिनो नायलाय नै थाथारा थ' थांसैनो बाय बाय ना थाग दे फैदो थांसै था नोंसा नारें खानोसैलाय लोगोफोर नै नारें फिथाइया नारें खानानै लांसै बालिगावहाय नारें खानानै नारें फिथाइया दाख्लै इमान दंमोन आरोना दाख्लै बिराद दङमोन दायो सिरिजोब्बाय माखासे नै दाबो दङ नै हायावहाय माखासे बिराद सिरिबाय दाख्लै खेबसे फैगासेयाव बिराद दङमोन ओमफ्राय दाख्लै बारा जाजाथ'वाखैमोन आरोना दायो जाजाजोब्बाय नै जे लुन्द्रा लुन्द्रि थायखायो बे नारें जुमब्राया जोंहाना नै नारेंखौहाय खानानै नै सुनानै दोनफैबाय आङो बेखिनिखौ खाबाय आरोना बेनिफ्राय नै थाइगिरखौबो सुबाय आङो बेनिफ्राय थाइगिरखौहाय माखासे दोनबाय आरो माबानि थाखाय कार्तिक फुजानि थाखाय माने दाहाय साथि सावनांगौना बेनिखायनो माखासे आलदा दोनखाबाय ओमफ्राय बेखिनिखौ लाबाय आङो लांनो सान्दुङाव दसे फोरानना दोनबाय आं नै दैखिनिखौ राननायनि थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय आंनि चेनेलाव गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो आरोना अननानै प्लिज बाय बाय बिदिब्ला लोगोफोर